दुलाराय बुहुम बिखायाव थानाय सुबुं माहारिफोरनि थाखाय दिनै बारग' एनडिएफबिनि जानानै जों दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। थांनाय 2019 नि जानुवारिनि लास्टआव जि सिबिआइ कर्टआ रन्जन दैमारि सारखौ मोनसे राय दान खालामदोंमोन, जेरावनिखि लाइफ इमप्रिजनमेन्ट बिथांखौ होदोंमोन। बे लवार कर्टनि जाजमेन्टखौ मानिनानै लानो हाया होननानै जों बै समाव आफाद थानाय समाव जों एनडिएफबिफ्रा रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफोरा कनभिक्ट खालामजाबाय लवार कर्टजों, बिथांमोननि केसखौ जोङो हाइ कर्टआव एपिल हियारिं जोङो खालामफिनदोंमोन। आरो बेबायदिनो जुजियै एपिल हियारिं खालामनो जुजियै जोङो हाइ कर्टआवबो एपिल हियारिंखौ मोननो हादोंमोन। आरो बिनि जाजमेन्टखौ जोङो गोलाव सम नेनानै थादोंमोन। दिनै माननीय हाइ कर्टआ दिनै राय दान खालामबाय। रन्जन दैमारिखौ आकुबार रन्जन दैमारिदों जायफोरा जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ आकुबार लाइफ सेन्टेन्स होनानै जोबथेसालियावनो दोनफिननायनि मोनसे राय दान खालामबाय। बेखौ नुनानै जोङो समग्र रायजो राजाफ्रा हुमखिखांदों आरो दुखु फोरमायनो इच्छा खालामदों। बे दुखु फोरमायनायखौ इच्छा खालामनो थाखाय आरो नुजासारहोनो थाखाय गाबोननि तारिखआव थामहिनबा 28 सेप्तेम्बर गाबोन फुंनि 5 रिंगानिफ्राय समफोर 29 सेप्तेम्बरनि फुंनि 5 रिंगासिम जोङो बन्द डिक्लेयार खालामदों। आरो बेखौ जोङो दिनैनि तारिखआव एबा दायो जोङो रायजो राजानि गेजेराव फोसावनानै होदों। आरो बे बन्दआव इडुकेसनेल इन्स्टिटिउट थामहिनबा फरायसालि एबा इडुकेसनजों लोब्बा थानाय इन्स्टिटिउटफोराल' खुला थानो मोनगोन होननानै जोङो फोसावदों। आरो फालांगियारि जेसेबां दङ राजा लामानिफ्राय लानानै जेसेबां बिटिसि सेक्रेटारियेट अफिसनिफ्राय लानानै जेसेबांखिनि अफिसफोर दङ बे अफिसफोरखौबो जोङो बन्द दोननो थाखाय गाबोननि दिनाव बन्द लाखिनो थाखाय जोङो खावलायदों। आरो जोंनि दुखु फोरमायनाया जेन सारा पृथिबियाव नुजासारजायो। दिनै हाइ कर्टआ रन्जन दैमारि सारनि केसखौ जाजमेन्ट होनायनि आन्दोआव मा दङ जोङो पक्का खालामनानै बुंनो इच्छा खालामाखै। नाथाय जोंनि एडभकेट एबा वकिला बुंनाय बायदियै फोरमायनाय बायदियै हाइ कर्टआ जेबो रन्जन दैमारिखौ कनभिक्ट खालामथावना जेबो एभिडेन्स मोनाखैमोन। थेवब्लाबो हाइ कर्टआ मानि जाहोनाव रन्जन दैमारिखौ आरोबाव फिन जोबथेसालियाव लाइफ सेन्टेन्स होनानै दोनफैखो बेखौ नुनानै जोङो समखिखांदों आरो जोंखौ नासयदों, सोबख'दों आरो मनग्लबनो नाजादों। दिनैनि तारिखआव बियो फोरमान जादों। गाबोननि तारिखआव बारग' एनडिएफबिनि जानानै जि बन्द डिक्लेयार खालामदों बे बन्द डिक्लेयारेसनखौ BoNSU बेजोंनो लोगोसे बर' वुमेन जास्टिस फ्राम लोगोसे SIPR लोगोसे BPCPI बे मोनब्रै आफादा जोंखौ मदद खालामदों। आरो बे मोनबा आफादजों लोगो नांनानै गाबोननि बन्दखौ जोङो डिक्लेयार होदों। आसा खालामदों बे बन्दखौ गासैबो मान सनमान होलायनानै गासैबो जेन मानिलायगोन। आरो जों जिबायदि हास्थायदों गासैबो फालांगियारिनिफ्राय लानानै अफिस एबा राजा लामा एबा हान्था मेला गासैबो जेन बन्द थागोन होननानै जोंनि खावलायनायखौ नाजावनानै लागोन होननानै जोङो फोसावनाय जाबाय।